बे समाव मोनसे गोनां रादाब अनलाइन प्लेटफर्मनि गेजेरजों रां लुथिनायखौ नखर मन्थ्रि बिफाननि साइबर क्राइम कोअर्डिनेशन सेन्टारा गोख्रों नायबिजिरदों। बे नायबिजिरनायनि गेजेरजों 17,000निबो बांसिन WhatsApp एकाउन्टफोरखौ बन्द खालामदों। नंगौ 17,000निबो बांसिन जाय WhatsApp एकाउन्टफोरनि गेजेरजों सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिगासिनो दंमोन बे एकाउन्टफोरखौ बन्द खालामदों साइबर क्राइम कोअर्डिनेशन सेन्टारा। आथिखालनि मुगाया गोनोखोआरि मुगा। बे गोनोखोआरि मुगाजों सुबुं माहारिया गोरोबनानै आगान सुरदों। गोबां बिथिङाव जौगानायखौबो मोननो हादों। गोनोखोआरि आदबजों सुबुं माहारिया गोरा खामानिखौबो गोरलैयैनो मावनो हादों। बुंनो थाङोब्ला बे गोनोखोआरि मुगाया सुबुं माहारिनि थाखाय जिउ खुंनायाव फारफ्रोमबो बिथिङावनो गोरलै जादों। नंगौ खायसे सुबुङा गोनोखोआरि आदबजों माखासे खाबु लानो हादों। गुबुन फारसेथिं खायसे सुबुंफोरा गोनोखोआरि मुगाजों गोरोबनानै आगान सुरनायाव गोथों लामाखौ नागिरना लानो हायाखै। थारैनो आथिखालाव सुबुंफोरा जेसेबां जौगानायखौ मोननो हादों बेसेबांनो गोदान आदब खायदा बाहायनानै गाव-गावनि मुलाम्फानि थाखाय मोजां एबा गाज्रि हाबाफोरखौबो मावदों। नंगौ फिसा हाबा मावनानै जिउ खुंनायनि अनगायैबो गोदान आदब खायदाजों सिखाव खावनायावबो आथिखालाव बांनो हमदों। माखासे गोजौ थाखोनि आदब बाहायनानै दुथां सुबुंफोरा सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनाय थगायनाय जाथायफोराबो बांनो हमदों। नंखाय फन कल हरनानै नंखाय मेसेज हरनानै सरासनस्रा सुबुंफोरनि बेंक एकाउन्टनिफ्राय अनलाइननि गेजेरजों थोंजोङै रां लुथिनाय जाथायफोरा आथिखालाव जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनदों। बेफोर साइबर क्राइमफोरखौ होबथानो थाखाय सरकारा नाजाबाय थानायखौबो नुनो मोनदों आरो अनलाइन प्लेटफर्मनि गेजेरजों रां लुथिनायखौ नखर मन्थ्रि बिफाननि साइबर क्राइम कोअर्डिनेशन सेन्टारा गोख्रों नायबिजिरदों। बे नायबिजिरनायनि गेजेरजों 17,000निबो बांसिन नंखाय WhatsApp एकाउन्टफोरखौ बन्द खालामो नखर मन्थ्रि बिफाननि साइबर क्राइम कोअर्डिनेशन सेन्टारा। सुलुंनि बादिब्ला बेफोर बांसिन एकाउन्टफोरखौ कम्बोडिया, म्यानमार, लाओस आरो थाइलेन्ड बायदि हादरफोराव नागिरना दिहुननाय जादों। बै हादरफोरनिफ्राय साइबर फ्रडनि थाखाय बाहायजागासिनो दंमोन होननानै मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि जुदि नोंथांनि मबाइल फनावबो सन्देह गोनां फन कलफोर फैयोब्ला थाबैनो फन नाम्बारफोरखौ ब्लक खालामनो बिथोन होदों नखर मन्थ्रि बिफाना आरो सोरबाफोर जुदि बेबादि साइबर फ्रडनि जेंनायाव गोग्लैदोंब्ला थाबैनो साइबर क्राइम कोअर्डिनेशन सेन्टारनि मदद लानो खावलायदों।